मोनसे आपडेट फैदों। बिनि फैखांनायनि उनावनो आरो मोनसेबाव आपडेट फैदों रन्जन दैमारिनि बिरि मिन्दांनिफ्राय फेसबुकाव हगारदों बिथाङा। हाबजेननायनि सुप्रिम कर्टआव हाबहैजेननायनि माखासे आपडेट आं सुप्रीम कोर्ट दायो थांगासिनो दङ सुप्रीम कोर्टआव। दसे उनावनो रिजाल्टखौ मोनगोन। इसोरनि अननायाव जेन मोजां जायो आसा खालामनाय थाबाय, आरज गाबनाय थाबाय। बेनो जाहैबाय सुप्रीम कोर्ट अफ इन्डिया। गोसोमल' गाननाय नुखायो।